बिलाइनायाव गोसोखौ जोबोद मोजां मोनदों मानो होनोब्ला आसाम सरकारा जिबादि स्टेप लादों बियो खोब मोजां जादों जे देशनि नागरिकफोरखौ जे साफा साफा मानसि बानायनो नागिरदों मानो होनोब्ला बे ओनसोलाव बांसिन गोरिब ओनसोल दहाय गोरिब ओनसोल हिसाबै फरायसाफ्रा थांलाय फैलायाव जोबोद खस्थ' मोनो जाय खस्थ'नि थाखाय स्कुलाव फैनाय एटेन्डेन्स जाफैनाया खम जायो बेनि गेजेराव फैनो हायैनि थाखाय स्कुलफोरखौ बाद होनांगौ जायो दा नुनो मोनदों सरकारा दिनै फरायसाफोरनि थाखाय जानाय होदों ड्रेस होदों थांलाय फैलायनि दा साइकेल होबाय गोबां रोखोम आसनिजों सुबिदाखौ होगासिनो दं दा दिनैबो बे क्लास 9नो जे साफ्रोम फरायसानो साइकेलखौ जे होदों बे साइकेलखौ होनाया जोंनि बे देशनि इयुन जोलैनि नागरिकफ्रा जे मोजां जाबोनांगौ बे सुबिदाखौ मोनबाय दा ओंखायनो आं खावलायो आसाम सरकारा बे खामानिखौ लानाया जोबोद मोजां जादों आरो सात्रफोरखौ आङो खावलायनो सानो जेनेबा जाहाथे बेफोरखौ गुबुन बेब'हारफ्राव जाहाथे दा बाहायथों बेखौ जाहाथे दा खालामथों आं बेखौ